Hi guys, beraibai नोंथांमोन बयखौबो आंनि दिननि मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेयाव बरायनो थाबावबाय आरोना बहुत गोबावनि उनाव आं दिनै मोनसे ब्लग लाबोलायबाय आं दा मादैमोनाव दंफैथ'यो आरोना माबायावहाय क'क्राझार दावलाबारियाव दंफैथ'यो आमाइनि हाबा जाफैदोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो आंजों लोगोसे थौबादो दा सोर सोर दङ आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो आरोना हेलौ लेट्स गो थ' फाइनालि मोनफैबाय आरोना जों नायनो हागोन नोंथांमोना बे लकेसनखौ एसेबाबो थाल मोनखाबाय जानो हागौ नायदो गौरांफोर आरोना मादै बे मादै जोंनि गासिबो मादै लासै लासैनो देखायगोन र' जानो स्पिड जालाय जा ओरै गोजौ गाहाय जा एक खुटानो Finally, masih berlari na kurangnya. Wow guys, teman-teman apa na masaika. Finally बेवहाय कापलफोर जोबो आरोना आं बेखायनो सिरि सिरि रायलायदों गोबाव जायो ना बानायनो mana finally जोङो गौरांफोरावहाय दसेसो बेरायनानै जोङो दसे बेरायबाय आरोना सान हाबलायबाय नै ओंखारलांसैबो आरो भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय Can anybody out there hear me?